अदालगुरि जिल्लायाव सानथामनि हाबाफारि लानानै नैथि खेबनि थाखाय जिल्ला थाखोनि खेल महारन खुंफुंदों। अदालगुरि जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 दिनैनिफ्राय जागायनानै 6 फेब्रुआरि खालारसिम जागोन। ब्लक थाखो आरो बियाब थाखोआव गेलेनानै सायख'जानाय गेलेगिरिफोरखौ लानानै जिल्ला थाखोनि खेल महारन खुंदों अदालगुरि जिल्ला मावख'आ। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खेल महारन 2.0 खौ बेखेवनानै होयो। लोगोसेनो गाहाय आलासि महरै बाहागो लाबावो इएम डक्टर नीलुत सरगयारि, एमएलए सरन बर' बिथांमोनहा। दिनै उदालगुरि जिल्ला खेला जादों। थांनाय बोसोराव फार्स्ट खेल महारन जादोंमोन। बेहाय ब्लक लेभेल, समाज लेभेल आरो जिल्ला पर्यायनि बेबायदि खेला जादोंमोन आरो थांनाय बाराव जोंनि उदालगुरि जिल्लायाव जथेस्थ' मोजां खेला दिन्थिनो हानाय जाहैदों। एबारबो नैबे सेकेन्ड टाइमनि थाखाय खेल महारन आरम्भ खालामनाय जादोंमोन। इन्टारमिडियेट ब्लक पर्याय आरो समस्ति पर्यायनि खेला जादोंमोन आरो बे सिलेक्टेड प्लेयारफोरखौ लानानै दिनै जिल्ला पर्यायाव गेलेहोनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय जा मोनब्रै समस्ति जिहेतु उदालगुरि जिल्लायाव दं, टंला, भेरगाव, उदालगुरि आरो मालदा, बे मोनब्रै समस्तिनि गेलेग्राफोर दिनै खेलाफोर बेयाव ज' जादों आरो बिथांमोननि गेजेराव बे समस्ति वाइज कम्पिटिसन जागोन। बे ग्रुप खेलाबा जों आसा खालामदों जे जोंनि जिल्लानिफ्राय एबारबो मोजां प्लेयार ओंखारगोन। अन्ततः स्टेट लेभेलाव गेलेनो थाखाय जों खेला दिहुननो हागोन। बेखे ग्रुप वाइज खेलबाबो प्रत्येक ग्रुपनिफ्रायनो जाय बेस्ट प्लेयार बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनो मोनसे डिस्ट्रिक्ट टिम बानायनाय जागोन। बे डिस्ट्रिक्ट टिमा स्टेट पर्यायनि खेल बेयाव बाहागो लागोन। एबारबो आसा खालामो जों उदालगुरि जिल्लानिफ्राय मोजां फुटबलारानो जा, भलिबल गेलेनायानो जा, बा बेबायदिनो जा ख' बा काबादि आइजोफोरनिबो हौवाफोरनिबो बिदि बादायलायनाय जागोन। बेवहाय जोंनि जिल्लानिफ्राय अन्ततः बे ग्रुप खेला मोजां जाहाथे टिम दिहुननो हायो जों बेखौ नाजादों आरो बेनिखायनो सोर मोजां सोर गाज्रि बेखिनिखौ सेलेक्ट खालामनो थाखाय जोंहा जिहेतु कच दं, स्टेट लेभेलनि कच बिथांमोना दंहैयो आरो बिथांमोना बेखौ सायख'नानै मोजां टिम बानायनो हागोन होनना आसा खालामदों। दा जोंनि उथिफुनाय उन जोलैफ्रा आसलथे गेलेनायखौ जास्ट गेलेनाय हिसाबै लानो नाङा। जिहेतु गेलेनायनि गेजेरजों बेखौ गावखौनो गायसननो हानाय, गावनि प्रतिष्ठा खालामनाय प्रफेसन हिसाबै लानानै गोसो होनानै गेलेनांगौ। बेनिखायनो जिहेतु सरकाराबो दा नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोरनो साकरि होयो, बेनिखायनो गावखौ गेलेनायनि गेजेरजोंनो गायसननो हानाय, गावनि भबिष्यतखौ दाखांनो हानाय बिदि पर्यायाव लांनो थाखाय जाहाथे गासैबो जोंनि उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो होनानै गेलेनो सोलोङो बेखौनो खावलायदों। जिहेतु जों गासैबो फरायनो हाजोबाबो जानो हागौ, खिन्थु जों सोरबा बिभिन्न खेलायाव एसे इन्टारेस्टेड थायो आरो बिथांमोना गावखौनो एक्सपार्ट प्लेयार हिसाबै गावखौनो प्रतिष्ठा खालामनो थाखाय गायसननो थाखाय जाहाथे खाबु लानो रोङो। दिनै जिहेतु स्टेट गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे निर्देश गामि ओनसोलनिफ्रायनो बिभिन्न पर्यायनि खेल अनुष्ठित खालामनानै गामि ओनसोलाव थाखोमानाय खेलनि जिथु माबा प्रतिभा, खेलनि जिथु पटेन्सियेलिटि बेखौ डेभेलप खालामनानै नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेल प्लेयार दिहुननायनि मोनसे हाबाफारिजों आसलथे बे खेलाखौ गायसननाय जादों। बेनिखायनो बिनि सुबिदाखौ जों लानांगौ, बिनि सुजुगखौ जों लानानै गावखौनो सासे मोजां प्लेयार हिसाबै गायसननो आं आसा खालामदों। जोंनि दिनै जायफ्रा नैबे खेलायाव बाहागो लादों बिथांमोना अन्ततः नैबे खेलनि गेजेरजों स्टेट प्लेयार बा नेसनेल प्लेयार हिसाबै गायसननो मोनसे खाबु लागोन। कारण आथिखालाव सरकारा बेखौ गुरुत्व होदों, बेनिखायनो सरकारनि गुरुत्व होनायखौ जोंबो रेसपन्स होनांगोन। दिनै उदालगुरि जिल्ला लेभेलनि जे खेल महारन बेवहाय जिहेतु दिनै इनागुरेसन जाबाय, जोंखौबो हांख्रायदोंमोन, बे हिसाबै फैदों। खिन्थु इनागुरेसनाव जोङो दा मोनसे जिहेतु माबा नुबाय, खेल नुबाय, जि नुदों माने थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन जादों आरो समस्ति लेभेलनि जिखिनि टिमफोर बेयाव फैदों थांनाय बोसोरनि एसे साबसिन जादों। जों बेखौनो खावलायदों जे खोब धुनिया मोनसे बियो सरकारनिफ्राय प्लेटफर्म, बे प्लेटफर्मनि सुजुगखौ जों लानांगौ। नङाबा आवगोलाव माने मा होनो बेखौ सरकारि भाबै माने ग्रासरुटनिफ्राय समस्ति लेभेल, समस्तिनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेल, डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट लेभेलसिम सहैनाय जा मोनसेबो बेबायदि माबा गैयामोन आरो मोनसे चेनेल गैयामोन। खिन्थु दा गभर्नमेन्टआ जिहेतु बेखौ खालामना होदों, दा ओंखायनो
बेवहाय जोंनि खेलुयैफ्रा जोंनि खेलारिफ्रा बा गेलेगिरिफ्रा बे एडभान्टेजखौ लायोब्ला बे सुजुगखौ लायोब्ला बिसोरनि थाखाय खोब मोजां मोनसे बेनिफिट जागोन आं बेखौ बुजिदों आरो नङाबा स्टेट लेभेलसिम सहैनांगौआ सहस नङा दा ओंखायनो गभर्नमेन्टनि जि इनिसियेटिभ खोब मोजां बियो खिन्थु बिनि सायाव जिखिनि एसेबाव रायजोनि गेजेराव जिखिनि सजागता लाबोबावनांगौमोन बेयाव निस्सय एसे दुरबल जानाय बायदि नुदों नांबावगौ आरो खिन्थु मोजां जोंहा खेल महारन 1 जाबाय एबार 2 जाबाय आरो निस्सय बे साबसिन जाबावगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जागायनाय गेलेनाया नोंथांनि समस्ति जागायनाय गेलेनाया दिनै माजबाद आरो उदालगुरि ओरैनोथ' माजबादा खोब मोजां खेलायावबो थांनाय बाराव मोनहैदोंमोन स्टेट लेभेलसिम खिन्थु फाइनालाव देरहानो हायाखिसै खिन्थु देग्लायनि फुटबल टीमाबो खोब मोजां लेडिस फुटबलाव मोजां माजबादा बे हिसाबै आसा मोनसे दं उदालगुरिखौ फेजेननानै आसा मोनसे दं दासिम जोंनि माबाया जाहैबाय एकदम फाइटआ जाहैबाय समस्ति हिसाबै जों चेम्पियन जानांगौ आरो बाखि जेब्ला जोबबा जोंनि माबाया जाहैलायगोन एकदम मा होनगोन बेखौ नाजानाया जाहैलायगोन जों उदालगुरि जिल्ला हिसाबै जों मोनबोनांगौ आरो दा थांनाय बारावबो बर्तमाने चलि থকা जि सांस्कृतिक महासंग्राम माजबाद समस्तिया मोननै इभेन्टआव माने मोनसेया जाहैबाय मा होनोमोन बेयो ट्रेडिशनेल जोङो आसामनि सेकेन्ड बेनिफ्राय थार्ड प्राइज मोनबोनो हादों आसा दं माजबादनिफ्राय उदालगुरि जिल्ला जानानै माबा मोनसे नङा माबा बेखिनि आसा दं नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन